हौवासाफ्रा एसे मोजां गाखोदोब्रा बोरैबा दावदैफोरा गुग्रुबबायनो हागौ। होद फाग्ला खिब्रमा नोंबो मा फुकिबाय थायो। नै बिथां अनलाया ससे मोनिबायनो। ओइ अनला थाब गाखो जोंबो गाखोनांगौ माबार। थाब गाखोनो हाया मायानो सिगां बारख्रोग्रोना गाखोग्रोदों। थाब गाखोनो होनबानो गाखोनो हायो नामा सोरबा? इंख्लिबारिया गाज्रि जाब्ला नों बिमा नायनो फैसा होगोन नामा आंनो? थेद हारानि साला गाखो माबार लेक्सार नाङा बेयाव। आरो सासे गाखोहैबावदो आरो सासे गाखोनो हाबावसिगोन। नै सासेबाव सासे सिख्लाया फिन्दा फरायना बारखांहैबावबाय। बिथाङानो जाबाय गेन्द्रि बर'। बेबायदिसो जानांगौ साहस गोनां हिनजावसा। ओइ अनला दाबो गाखोनो हाला नों हौवा मानसि जानानै मा एसे गिख' नोंलाय? रागा जोंनो होनो आंखौ। रागा जोंनांब्ला बिखायाव दुब जोनानै जोख्लाय जागोनबो आंजों। ओरैनोबा ससे गाखोनायावनो खिथुआ आलौगासिनो। नोंल'सो जोनो रोंगौ नामा? जों हिनजाव मानसिया जोनो रोङा नामा? बाराब्ला आंजों साथिंगालाय दै टांकियाव दुब जोनानै उदला होगोनबो। गावासो आंखौ सिगां एदावना लानानै रागाबो जोङो। गाखो सिरि। नै बिथां लिंला बसुमतारिया बारखांहैबायनो। गोजौआव गाखोहैग्रोनायफ्रा गेसाव जाना फैनानै गाहायाव खिफिनना हरनाङा दे रावबो। कर'ना भाइरास जानो हागौ। ओइ लिंलाब माबार गाखोदो जोंबो गाखोनांगौ माबार गाखोनो लुगैसिबाय। गोजौनिफ्रा गाखोलाङाबा आं गाखोनो होनबानो गाखोलांनो हायो नामा? साला लुदुगि दुलुर मनि आंनि खिथुनि मनि। र' नोंखो दा गाखोब्लासो थाफ्लायाव जोना होथारगोन आं। ओइ गेन्द्रि गाखोदो माबार। जोंबो गाखोनांगौ। गाहायाव थाना जों नोंसोरनि बे थाफ्लाया गोसोमखौ नायबाय थानो हाया। गाखोनोबा गाखो माबार हायाबा बारखोना हरदो। सिरिथा नों साला दाउला सिख्लाफोरजों जोद्ला जाग्रा। नुगोर' नोंखौ दायो बेसां थाब गाखोनो हायो नायगोन आंबो। जुदि थाब गाखोनो हाया नोंखौबो होथारगोन आं जोख्लाबायनानै। नै बिथां अनलाया दुरुङाव गाखोनानै बासथाबथारनो हाबायनो। गेन्द्रि आरो लिंलाब मोनाबो मोनहैसिगोन सह्यां जादों। गाखोनो थानायफोरा गाखोनो हासिगोन। खनसेयावनो सानैबो गाखोखादो। नै बिथां दुलुमनि आरो दावलाया बारखांहैबायनो सानैबो खनसेयावनो। एसे डिस्टार्ब जानो हागौ गाखोनायफोराव ओंखायनो लासै गाखोदो। ओइ साला दावला मानोथो आंनि थाफ्लायाव उनथिं बासथाबफैनो नोंलाय? लाजिया नामा नों साला खिथु उनथिं सिख्लाफोरनि बासथाबबायनो? बेनिखायनो मानसिफोरा नोंखौ बयबो दावला सिख्लाफोरजों जोद्ला जाग्रा होननानै बुंबाय थायो। आखलानो थिग नंमारा नोंनि। आंखौ बासथाबनाया गोख्रै हगारदों। हगार माबार। होनबालाय मानोथो सिगां गाखोनो हागोनफोरबायदि गाखोलाबायो? थाब गाखोना थांनो हायाब्ला नोंनि बिखुङाव बाजानानैब्लाबो थांबाय थागोन आं। गोख्रै माबार आंनि बिखुंनिफ्राय ओंखारनोबा ओंखार होनदों। नङाब्ला आंजों गाख्रुबजागोनबो। ओइ दुलुमनि सना नोंनि थाफ्लाया मा एसे मोदोमसोयोब्रा। जों हौवासा मानसिनि थाफ्लाफोरा खाथियाव थांब्लानो जा गेसाव हि मोनामसोयो। नोंनालाय मा एसे मोदोमसोयोब्रा। ओमफ्राय नोंलाय खिथुखौलाय माजोंथो सुयो? आंबो सुनांगौ एसे खोन्थादोब्रा। मा आंनि खिथुआ मोदोमसोयो? नोंबो नोंनि खिथुखौ मोदोम होसोनोब्ला ओइ लेट्रिनाव थानाय हारपिक बेखौ नुदोंना? बै हारपिकजोंनो आं सानफ्रोमबो खिथुखौ सुबाय थायो। नोंबो बेजोंनो सुग्रा खालामदो। अब्लानो नोंनि खिथुआबो आंनि खिथु बायदि मोदोमबाय थागोन। साला दाउला सिख्लाफोरजों जोद्ला जाग्रा। नंगौ नामा? बिदिब्ला आंबो गाबोननिफ्राय लेट्रिनाव थानाय हारपिकजोंनो खिथुखौ सुग्रा खालामनांसिगोन। मा साला दाउला सिरि गाखो। आया मा एसे गिलु बालुलाय सिंथिं नांनानै खर'खौसो गिदिंनो मोनबाय। दिरुङाथ' दिरुं जा फिसाथार होथारदों। बासथाब्लाबो खिबुआसो सायो। नै बिथां गेन्द्रियाबो दिरुङाव बारखोनो हाबाय। आरो अनलाया दिरुङाव बासथाबनानै थांगासिनो सहैसिगोन। ओइ साला खिब्रमा जासमेन गाहायाव थानानै दिरुंखौ फिसा होदो होनानै लेक्सार होगासिनो नोङो। आंना मानबायनावनो बे खिबुआ आलौलायलांबाय। गावना खिबुआनो गाज्रिखा आरो दिरुंखौसो फिसा होननानै बुंदों। बेनिखायनो दाखालिनो बुंखादों जोङो बे खेलाखौ जाय गेलेयो सिंफोराव पेन फिसा गाननानै ला होननानै। नों गाननानै लायाखै नामा होमबा? बेनोथ'लै हाखु दाखु फैनावनो पेन फिसाखौनो सिङाव गाननो बागुरबोदों। मा नों पेन गानाखै? बेनिखायनोथ' दानि गेसाव मोनामसोदों नोंनि खिथुआ। पेन गाननांगौलै सिंफोराव एसे खिथुफोरनि मोनामनायखौ हमथायो पेनफोरा। थैद सालि गेन्द्रि लाजिनो रोङै। बेफोरखौ बुंनो लाजिया नामा नों? हारानि साला दासो बर सादु जानानै दिन्थिफादो नों। ओरैबा माथो सानफ्रोमबो सिख्लाफोरनि खिथु हि मोनामसुग्रासोमोन। थैद सिरि गाखो खर'खौसो गिदिंनो मोनबाय आं ओरैबा। नै बिथांमोना गासिबो दिरुंसिम सहैबाय। बारखोनो हायां जादों।
बारहोसिगोन। ओइ साला खिब्रमा जासमेन माथो दिरुङानो जवां जवां जागासिनो। मा दिरुङा जवां जवां जादों? मा दिरुङा दसिगोन? मा दिरुङा जसिगोन? जवालै दिरुङा फाग्ला फाग्लिफोर बेखौनो गिदिं नोंसोरो। मा एसे गिखौ नोंसोरलाय दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोर जानानैनो। जों मेगन गैया नामा साला खिब्रमा? गावसोरा सिङाव थानानै बहा नुलाबायनो। नोंसोरबो गोजौ गाखोनानै नायफै। हनै दिरुङानो जवां जवां जाथारमारदों। आइदै आं खर'खौसो गिदिंनाय मोनलायलांबाय। आइदै आंबो खिथुखौनो गसिगोन बायदिसो मोनलायलांबाय। आइदै मा जाबावगोन दालाय जोंलाय? हे आफा बोराइ बाथौ आंबो दानो थैनो गोसो गैया। आं थैबोला आंनि गार्लफ्रेन्डआ मा जानांगौ? ओरैनोबा फैगोन बैसागुआव हाबा जागोन सानदोंमोन। हे आफा बोराइ बाथौ आंबो दानो थैनो गोसो गैया। ओरैनोबा हाबा जायालासिनो थैनानै थांबोला खालि गायगारोनो। आं बेबायदि खालि गायगार जानो हाया। अनला नों माबा मोनसे खालामदो। नांगौबानो थैस' थांस' नोंनि खिथुखौनो सुना होबाय थागोन। माबा मोनसे राहा दिहुनथारदो नों। होद साला जाम्बाफोर जवालै मा एसे गिख' नोंसोरलाय। एसे मोजाङै बासथाबनानै दिरुंखौ मोजां हमनानै गाखोदोब्रा लासै लासै। थोद साला खिब्रमा नों सिरिथा। गाहायाव थानानै लेक्सार होबाय थानाङा। जोंखौ बासायनायनि थाखाय माबा मोनसे राहा दिहुनथारदो नोंसोर सानैया। खर'खौसो गिदिंनाय मोनथारबाय आं गोलैसिगोन बायदि मोनदों। ए आफा इसोर दालाय मा जाबावनांगौ जाखो? सोर फाग्ला फाग्लिया गोलैनानै आंनि बिखुङाव बासथाबायनांगौ जाखो? ओइ सालि गेन्द्रि गोलैदों हायाव गोलैखाबानो जायोमोन ना नोङो। साला गोलैनानै थैबाबो जागौमोन नोङो। मानोथो आंनि थाख्लायाव हमनानै आंखौ नों दा डिस्टार्ब खालामखो? होद साला हारामि आं गोलैनानै नोंनि थाफ्ला हमाखै। आंखौसो सोरबा आंनि थाफ्लासो हमलाबायदों। बे लिंलाबानो गोलैनानै आंनि थाफ्लायाव बारखोनानै थानानै आंबो नोंनि थाफ्ला हमनो गोनां जादों। ओइ सालि गेन्द्रि सोरखौ दाय हमदों नोंलाय? आं गोलैग्रा मानसि नङा मिथिबाय। दिनैसिम हिमालय हाजोनिफ्राय गाखोनानै बारबाय, ताजमहलनिफ्राय गाखोनानै बारबाय, गोजौ गोजौ बिल्डिंनिफ्राय गाखोनानै बारबाय, जेबोआनो जायाखै। बे गाहाय दंफांनिफ्रायनो गाखोनानै आङो गोलैनो। जानला मानला आंखौ गोलैदों होननानै हमनाङा नों मिथिबाय। बे सालि दुलुमुनि लुदुरगियानो गोलैदों। बिसो गोलैनानै आंनि आथिङाव हमनानै थादों। बेयावसो आं नोंनि थाफ्ला हमनो गोनां जादों। ओइ साला कुत्ता लिंलाब आंखौ गोलैदों होननानै बुंनाङा। दिनैसिम आङो दंफांनिफ्राय माब्लाबाबो गाखोनानै गोलैफेराखै। बे साला दाउला हिनजावजों जोला जाग्रायानो गोलैग्रोनानै आंनि आथिङाव हमनानै आंखौ गोग्लैया खालामदों। बेयावसो आंबो नोंनियाव हमनो गोनां जादों। गोरोन्थि जाबायलै भाइमोन। मैया हराव लोंनायानो दासो दावखोदों निसाया खर'आव। खर'खौनो गिदिंनाय मोननानै बोरैबा गोलैहां जानायखाय नोंनियाव हमफ्लांबायलै दुलुमुनि गाज्रि दामोनसै। बोरैबा जुदि बेनिफ्राय गोलैनानैबो थैयाब्ला नोंनि खिथुखौ थैजासिम सुबाय थागोन आं दुलुमुनि। साला दाउला हारामि गासैखौबो नोंनो खालामजोब्बाय। जों दा मा जाबावनांगौ? थैनायनिफ्राय जों बारग'नो हानाय नंला बायदिसो मोनबाय आं। ओइ साला दाउला नोंखौ गारनायाव गैया र' आं। ओरैबा देग्लाय बैसागोआवनो हाबा जागोन सानदोंमोन। दा आं थैबोला आंनि बयफ्रेन्डआ मा जानांगौ? गारनायाव गैयालै साला नोंखौ दाउला आंबो। साला देग्लाय बैसागोआव आंबो हाबा जागोन होननानै सानदोंमोन। गासैबो आंनि गोदै गोदै सिमांफोरा बायफ्लेलांसिगोन साला नोंनि थाखायनो। ओइ साला फाग्ला फाग्लिफोर माखौथो एसेबां गियो नोंसोरलाय? गोग्लैब्लाबो नोंसोरो मानबायनानै गाखोलांनो हागोन ना? माखौथो एसेबां जिंगासिगानो? गासिबो जुजिबानो जाबाय ना? ओइ जासमेन साला सालिफोर जों मा अबस्थायाव दङ नोंसोर मिथिगौ ना? साला गोग्लैहां जादों। बे अबस्थायाव आरो नोंसोर जुजिबावनोसो थिनदों। बोरैबा जुदि गोलैनानै बासायोब्ला सयथिबो नोंसोर सानैखौबो गारनायाव गैयालै आं। मा एसे गरम सिख्ला नोंलाय? जोंखौसो दंहोबावदों जासमेनफोरखौनो। थै नोंसोर बेयावनो। साला जों बेयाव थानायाव गैला। थौदो माबा रुंबा थांसै जों। आइया साला जासमिनफोरा जोंखौ गारनानै थांबायसो। दा जोंखौ सोर रैखा खालामबावनांगौ जाखो? ओद साला गेन्द्रि हगार आखाया। साला थाफ्लायाव हमनानै थाफ्लायानो गोजा जालायलांबाय आंना। ओइ साला अनला हारामि आं माब्लाबाबो नोंनि थाफ्ला हमनानै थायामोन। साला थियां जानायखायसो आं नोंनि थाफ्ला हमनो गोनां जादों। साला थाफ्लायानो खि मोनामसोदों। खिनानै खिथुबा सुयोना सुवा? ओइ साला गेन्द्रि मालायखौ बुंदों नोंना माथो गेसाव खि मोनामसोदों खिथुआनो। गावनासो मानसियाबो जेरै गोसोम थाफ्लायाबो एरै गोसोम आरो खिफ्राबो गोसोमसो गयो खोमा। ओइ साला लिंलाब आंनि आथिङाव हमना थानानै नों एसेबां दुगा? रागा जोंनांबा दै टांकियाव दुब गाना होजागोनबो। सरिलै गेन्द्रि सरि। दे जाबाय दे एसेबां रागा जोंनो नाङा। ओइ दुलुमनि सना नोंना मा एसे थाफ्लाया मोजां मोदोमसो मारोलै? माला मारो नोंलाय? आंबो लागौमोनलै मोजां बुंलाय। साला दाउला नों आंनि थाफ्ला हमना थानानै नों आंनि थाफ्लाखौसो मोनामसुगासिनो। साला ला नों फेर हेन्डसाम एन्ड फेर लाभलिखौ नोंनि थाफ्लायाव फोननानै अब्लानो नोंनि थाफ्लायाबो सानफ्रोमबो मोदोमबाय थागोन साला हारामि।